बेफोरबायदि भिडिअखौ माबोरै एडिट खालामो नोंथांमोनहा इन्टारेस्ट दंबा भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। बे भिडिअखौ एडिट खालामनायाव जोङो भिडिअ फुटेजखौ मोननै लादों, मोनसेखौ न' सिङाव लादों आरो मोनसेखौ बाहेरायाव लादों। ओरैजाय फनजों नाहरनानै था, हरैजाय नायनाङा। खेल गैयै बायदि थादों। खेल थानायनि बा टाइमिंआबो जों लास्टआवल' शक जादों आरो आया अबाव थांजोबगोन होननाय आरो। दा समाव दा बेखौ स्क्रिनखौ थख' थख' आनहर जागोन बे खेबगासिनोखा आङो। दैखौ लास्टआवसो थांग्रोनानै बावबोनानै फैफिननांलायगौ, दोनहर लासै थांनानै लांफैफिन मबाइलखौ, थांग्रोलाय थांसिगोन होननानै थ' फैफिनदो लासै आनहर। खारदो इये जाबाय दे। दा बे भिडिअखौ मारै बानाया जों नोंथांमोननो खोन्थालांसै, नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय। गिबियाव नोंथांमोनहा काइनमास्टारखौ अपेन खालामग्रोदो, बेनि उनावहाय आंनाथ' दंखायो अलरेडि, आं नोंसिनो जास्ट देखायनोसैल' मारै बानाया, नायलांदो। बेहाय आंना गासिबो लाबोनानै दोनजोबखानाय बानायखानाय, नोंथांमोननो आं मा खालामा नोंथांमोननो खोन्थालांसैल', नायलांदो। गिबियाव आं नैबे भिडिअखौ आं भिडिअ फुटेज दंखायो नालाय मिडियाआव हाबदो, मिडियाआव हाबनानै नैबेहाय DCIM आव दं जोंना भिडिअ फुटेजआ, मोननै भिडिअ फुटेज लादों जोङो, मोननैनि गेजेराव आं नैबे मोनसे भिडिअ फुटेजखौ लाग्रोनाय जाबाय। बेहाय बेखौ लाखांनानै बिदि थाफैयो आरोना। बेनि उनावहाय आं नैबेखौ र' नोंथांमोन देखायनो आं बेखौबो आं बेनिफ्रायनो लादों। बेखौ लेयारावसो लानांगौ दै, लेयाराव लानानै मिडियाआव हाबबाय, मिडियाआव हाबनानै बेयावनो हाबहैफिनबाय, दंखायो जोंना नै भिडिअ फुटेजआ, बेखौ आं सेरबायल' बैयाव, ओमफ्राय बेयाव थाफैगोन आरोना, बेहाय थाफैगोन बिदि थाफैगोन। बेनि अरिजिनेल कालारा बिदि नङामोन दै, आं कालार होदों बेहाय। बेखौ जों ग्रिन स्क्रिनाव रेकर्ड खालामदों नालाय, दा नोंसिनो आं खोन्थानि र', कालारखौ आं ब्लेक एन्ड व्हाइट होदोंमोन दै, आं बेखौ चेन्ज खालामनानै देखायग्रोनि, नङाबा मिन्थिनाय नङा मोजाङै। बेनि अरिजिनेल कालारा नै बिदिमोन, ओमफ्राय बियो ग्रिन स्क्रिनाव खालामनायनि थाखाय क्रम'कि खालामजादों। क्रम'किखौ अफ खालामोबा नै बिदि नुगोन। बेनिफ्राय आं क्रम'किखौ होफिनसै, बेनि उनावहाय कालारखौबो आं माने मोजां नुनायनि ब्लेक एन्ड व्हाइट होदों आरोना, जाहाथे साबसिन नुयो। कालाराव हाबफिननानै ब्लेक एन्ड व्हाइटआव हैफिनसै, जाबाय। दा जाहैबाय बेनि खामानिया जोब्बाय। बेखौ खालामखांनायनि उनाव एडजास्ट खालामनो थाखाय आं बेहाय नैबेखौबो फिसा माबा होनाय जादों आरोना। बेक्ट'राबो इम्परटेन्ट नङा, नोंसिनि सायाव जागोन बे एडिट खालामनायनि सायाव। दा बिनि उनावहाय बै गोजाखौ, नैबे गोजाखौबो लादों आं काइनमास्टारनिफ्रायनो। बेखौ नोंसोरो लेयाराव हाबनानै, अभारलेआव हाबनानै मोनगोन आरो, बेहाय मेरला मोनगोन, नोंसोर अबेनिफ्राय लानो हागोन। आरो नांबावगौबा गेट मराव होनानै मोनगोन, आं नेट अपेन खालामाखै, नोंसोर नायबानो जाबाय।
ओमफ्रायो बेनि उनावहाय मोनसे लाबावदों आङो नैबेखौ बेखौबो बेयावनो मोनगोन लेयाराव हाबनानै सेम प्रसेस बेयावनो हाबदो मोनगोन आं लेभेल आपनिफ्राय लादों मेरला दं बेहाय लानो हागोन नोंसोरबो नोंसिनि भिडिअनि हिसाबै दा बेथ' जाबाय बेखौथ' खालामजोबखांबाय दा बेवहाय बेखिनियानो एक्टर माने माबा गैया आरोना बानायनो रोंबा थाबैनो जागोन बेखिनियानो बेनि उनावहाय आं बेखौ डाइरेक्ट एक्सपर्ट खालामदों बेखौ खालामखांनायनि उनाव आरो एक्सपर्ट खालामदों एक्सपर्ट खालामखांनायनि उनावहाय आंनाथ' नै दंखायो नालाय नोंसिनो देखायनोसै माबायदि नुवामोन नायदो भिडिअखौ एसे स्ल' जाबाय मबाइला एक्सपर्ट खालामखांनायनि उनाव भिडिअखौ बिदि नुदों दै बोनानै देखायफिननो आं नोंसिनो एक्सपर्ट खालामखांनायनि उनाव भिडिअखौ बेबायदि नुदों बेहाय जेबो साउन्ड इफेक्ट गैया बेनि उनावहाय आं बेक खालामबाय आं बेनि उनावहाय बेक खालामबावसै बेथ' एक्सपर्ट जाखाबाय नालाय आं बै मोनसेखौ बेनि उनावहाय आं बे एक्सपर्टखौ आं नैबेहाय एडिट खालामफिनबावनो आरोना खेबसे बेहाय मा जादों होनबा साउन्ड इफेक्ट्स सोनाय जादों आरो माखासे इफेक्ट्सफोर सोनाय जादों फिसा इफेक्ट्सफोर नायदो ससे बेखौबो आं सोदों बेनिफ्रायनो साउन्ड इफेक्ट्सआ लादों एक्सट्रा दस्रानिफ्राय लानाय जादों साउन्ड इफेक्ट्सखौ ओमफ्राय नैबिदि भिडिअनि इफेक्ट्सआ बेखौ बेनिफ्राय मोनगोन भिडिअनि इफेक्ट्सखौबो लेयारावनो मोनो ओमफ्राय बे नैबे इफेक्ट्स बेहाय मोनगोन मा नांगौ मोनगोन आरो नोंसोर बेनिफ्रायनो लानाय जादों आं नैबे इफेक्ट्सखौ बाहायनाय जादों ओमफ्रायो बेनिफ्राय बेयाव फिसा इफेक्ट्स बेखौ होदों आरो आं ओमफ्राय नैबेहायबो बेखौनो बानायबाय नोंसिनि भिडिअनि हिसाबै लाबानो जाबाय माबायदि नांगौ माबायदि इफेक्ट्स नांगौ नैबेखौबो बेनिफ्रायनो लानाय जादों बेयावनो मोनगोन इफेक्ट्सआवनो बेयावनो मोनगोन मा इफेक्ट्स नांगौ नोंसोर गोसोबायदि लादो नोंसिनि हिसाबै दा बेहायबो बेफोरनोसै आरो साउन्ड इफेक्ट्सआ बेफोरनो नैबे आं होनाय बेहाय होबाय आं साउन्ड इफेक्ट्सफोरखौ मा होदों बेहाय नै बेफोरनो बेहाय एक्टरा बेहायबो बेफोरबायदियानो इफेक्ट्सफ्रा साउन्ड इफेक्ट्स आरो भिडिअनि इफेक्ट्स होनाय जादों ओमफ्राय नैबेनिफ्राय नैबेसिमखौ आं स्ल' होदों बेनिफ्राय बैसिमखौ स्ल' होदों बे स्ल' बेसिम स्ल' जादों बेयो बेनिफ्राय जादों ओमफ्राय अरिजिनेला बेसिमाव स्ल' ओमफ्राय नैबेखौ आं ब्लेक एन्ड व्हाइट खालामदों आं बेखौ माने डुप्लिकेट लेयार लादों आरो नैबेहाय सोरबानो फैगोन डुप्लिकेट लेयार बेखौ लेयारखौ लानानै नोंसोर काट खालामनानै बेसेबांसिम नांगौ लानो हागोन आं बेखौ नै ब्लेक एन्ड व्हाइट खालामदों आं बेखौ ओमफ्राय बेखौ ब्लेक एन्ड व्हाइट खालामखांनायनि उनावहाय एनिमेसनाव हाबनानै नैबेखौ होनाय जादों आं ओमफ्रायो बिदि नुबाय साउन्ड इफेक्ट्सआथ' बेनो गोसोबायदि नोंसिनि सायाव होनानै लादो दा भिडिअआ बेफोरनो आरो बानायनाया एक्टर माने मा गैला नैबेफोरखौबो मोनो बेयावनो नैबे जाहैबाय बेनि इफेक्ट्सआ सरि नैबे जाहैबाय बेनि इफेक्ट्सआ बेखौबो बेयावनो मोनो देखायनोसै आं नोंसिनो लेयाराव इफेक्ट्सआव ओमफ्राय नैबेलाय बेखौ लादों आं बेखौ बैयाव बानायनाय जादों बिदि नोंथांमोना नोंसिनि गोसो बायदि मारै नांगौ लानो हागोन दा भिडिअआ एसेनोसै नोंसोरो बुजिदों ना बुजियाखै बुजिदोंबा बुजिदों आरो बुजियाखैबा नोंसिनो मोजाङै टिउटरियेलखौ नांफिनगौबा दस्रा भिडिअनिबाबो जों बानायनानै होफिनगोन
दिनैनि भिडिअआ एसेनोसै, गोजोन्थों।